दा স্বাধীন দেব বর্মা ব প্রেস মিট খাই আনি মুঙ্গুই ব নিজে আনো সাও মনাই আংলে বিজেপি থাংছে নাই आंले बीजेपी थांसे ना आंगर तंगमाली ओ जागाव सिस्टेम करी खानो हिना आं बस यानो सिगां साव बीजेपी थानानि हिनै आबन परेव जेदिनो आं बीजेपी जॉइन खालायनानि हिनै बनो सागादा सादिन तामो ओबाहाय वाफुरानो सावो नाय आं बरनो उनको बीजेपी थानाय हिनै साइरिमा बे किरि जागे आनो 25 लाख 27 लाख नि किसा नर खबर नाय नेदि স্বাধীন দেবর মানো চিন্তা খুব স্বাধীন দেবর মানো 25 লাখ 27 লাখ নি কাম টিপ্রা মথর রিউইরি রিখা ব কাম ফাलै साखा आपनो ओंखाय काम फालि सामा भाई आबुक ओंखाय ओ जागा लुबि साबो बरंनि रां बागलाय चालाय दंलाय मेनि जागाव आं करिबले दिना आनि याक बैनां बुं तानिरु बरंनि किसा मिसा मानताय सबताय चालायनानि मान जागाव ओंखाय ते कायसा को दिनि रां पैसानि कक संगु रां पैसानि लुबबाय थांगोना हनै नर मिडिया रक थानि ओंको न साब जुनालनि चेयारमेन नर वाइस इंटरव्यू ना हादि ताम इंटरव्यू ना हाना नर न पॉइंट साइरो हनाय सिगांगो ब्लॉक प्रेसिडेंट नर इंटरव्यू ना हादि सिगांगो गरियानि फुरु नर मुजुनार दियानो पॉइंट न नांखांखाय सिगां फुरु गरियावो एडिसि नि होइते एडिसि हापंनि होइते प्रत्येक बिसिओ 5000 टाका खायै फान रहजाक मानि अ फान नर ब खाते खरच खायका आर प्रत्येक बिसिओ नर अ रांग दे रह काहानि सिंदि आजरा बदल बाइति इंजा दागुआनो कुलनाय रगनि बिसिङो दं तारा जोंबोलो सयमालिया आं थामगुइ तनिरु खबरदार तंगारिखौ जों प्रेस मिट खायलायसिनाय थामगुइ तनिरु बायना किरुइ नर थानि दाबो खबर नासि दां साउ गोबांमा एडिसिटि फायो गोबांमा जरावो गोबांमा फान फायो गोबांमा बेनिफिशियारि फायो राजनीति साबनो तैखाय जाक दिनि बर गानो फाइमानि परबो नों खरजो थांगो बाय कुनु यानो आं दिनि बेलायखिनो मुनिया मुसुंगो तै खुसि बंग बरनो नगै दिनि बय पूजानि तंथत बुरि लायो चालायो हिन्दु रक तंथबु ख्रिस्टान जानि जा धर्म जानि जा पानो उत्सव तो जतो निफ्ले ना तंथकलायो गलाय बरनि ताबो शान्ति करै दिनि दिनो नुखा मीटिंग चलि दङ उनको रेवेन्यू दा बांलो एक्चुअली आबो साना थांगाखाय आं कुनु एकटा समय चिनि अरनि जिल्ला शासक नबा चिनि एसडीएम न सुंनाय निनि पूजा पार्बण नि जरावो कुनु एकटा माय सरकारि आवास राजनीतिक प्रोग्राम खायदे मानमाया आं जे सदल खान दंतु आं सुंनाय जेता दंमनि कुनु समय नांखां सुंनाय तबो बर खायलै दङ नै आर तिनि ते कायसा क तिनि आनु जे कुलनाय र नर तंथक दि परिदुस देबन खरग थांगो बाय कुनु या बो बात परसे हिनुंगा के बा नरक शांति के स्तनक ब्रतांग प्रेसमेंट खायकेले हामे सालायनाबा तांग सालायनानि आराबनि बिसिङो तिनि जे तंनाय र जे कुनु दिन फानो खबर ना हाजा गया आम हाय लिडार रक न पन्त तिनि गुरुत्व रिजाखा अ जगा वान सुक दि परिदुस देबरमा तंखुरबो काहाम न खायो गरै इंगिबो काहाम न खायो आगि जीवनो संजागिया गुरुत्व रिजागिया बरक तिनि अ जगाव नरक न कक सानानि सुजुग रिजागु तिनि सुरुपिनि कलय आनि बाय तो बरक जो जलि जाथानो साइमिया आं तो थाजिं साजाक आनि हालकलाय हालक न तनां जे राजनीति फान खायदि आनि बाय आतां फुटुवा नंगो फुटुवा आनो ब राजनीति ओ लगि तैदि आंले माया फोरोङि तुजाखा लगि तुजाखा आ बनो सामानुखा बनो तैनो खायमानि हिनै हायबानो गोबां मा ताताल कक आबो गांखाय आबो ब सानानि बिनि अब्बास बनो फोरोङि रिखाबा नरक ताबु नायने दिदो कायसा बरक सावो राजनीति ओ जाति गोष्ठीनि तातुरि हिनै कुनु दिन नरक सुरुपिनि कलैनो पार्टीनि उनको इंटरव्यू नामा नुनुखा सारि नरक सादी पाब्लिक रक जवाब रिथो कुनु दिन सुरुपिनि कलैनो गुरुत्वरि ओइ मीडिया ओ कक सानानि बागै जरा रिदा दिजाखा दिनि किन्तु परिदुस देबरमा बुफायंनि एगेन्स्ट कक सारिना बरकाय कक फुरुङि साजाकमा बा थतमतो साजाजाव राजनीतियाव बो कदाल फाइजामा बा थतमतो साजाजाव कुनुंया बाय ननबो नों नुगनाय नरबा हामबाय सोरङै थानि राजनीति खलायदि तफानि बागै काहाम खलायदि तबे ताताल कक सानानि आबनो हंगाय कारण ताताल कुबै बरक साइमानो दुमासरा एरियाव थांगाय बुजो तनो साइमानो जेसुकमानो सानाय नर ताताल हंगाय नर दुमासराव थाङि खबर नायनि चिनि दा सादिन आं बना आगिबो हामजो आं ताबु बात पारनिया सार्थनि बागै बिनि नांमानि बागै बिनि रां पैसा करिंना नांगौ जतनो जीवन रां पैसा बरक आनो एलिगेशन थेपो रां पैसा बागै थांगोन हानि आं रां पैसा बागै थांगिया दा স্বাধীন দেব বর্মা ব প্রেস মিট খাই আনি मुंगुई ब निजे आनो साव मनाय आंले अंको बीजेपी थांसे नाय आंले बीजेपी थांसे नाय आंगर तंगमालिया अ जागाव सिस्टेम करि खानो हिना आं बस यानो सिगां साव बीजेपी थानानि हिनै आबन परेव जेदिनो आं बीजेपी जॉइन खालायनानि हिनै बनो सागादा सादिन तामो ओबाहाय वाफुरानो सावो नाय आं बरनो अंको बीजेपी थानाय हिनै साइरिमा बे किरि जागे आनो 25 लाख 27 लाख नि किसा नर खबर नायनि दि স্বাধীন দেবর মানো চিন্তা খুব স্বাধীন দেবর মানো 25 লাখ 27 লাখ নি কাম টিপ্রা মথর রিউইরি রিখা
bo kam phalai chakha apno okay kam phalai chama bai tabuk okay o jaga lubi sabo boroni rang baglai chalai tonglai meni jaga o angkri le dina ani yak banyang bung taniru boroni kisa misa mantai sok dai chalai ni man jaga o ngake te kaisa kok tini rang puisa ni kok sungu rang puisa ni lub bai thangkana nei nor media rok thani ngko no sub zonal ni chairman no nor wasa interview na hadi tam interview na hana nor no point sai ro nai segango block president no nor interview na hadi segango goria ni furu nor muitunar diano point no nang khangkai segang furu goria wo edc ni hoite edc hapang ni hoite प्रत्येक bisio 5000 টাকা খাইयै ফান রহজাক মানে অ ফান নর ব খাতে খরচ খাইকা আর প্রত্যেক bisio নর অরাং রদের হকানি সিংদি আজরা বদল বাইতি ইনসা তাগো আনো কুলনাই রকম বিসিং তং তারা সঙ্গ বলে সয়মালিয়া আং থামগুই তনিরু খবরদার তংমারিকো जों প্রেস মিট খাইলাইছি নাই থামগুই তনিরু বাইনা কিরুই নর থানি তাবো খবর নাছে আং সাউ गोबांमा एडिसिटि फायो गोबांमा जरावो गोबांमा फान फायो गोबांमा बेनिफिशियारि फायो राजनीति साबनो तैखाय जाक तिनी बर गानो फाइमानि परबो नों खरग थांगो बाय कुनु यानो आं तिनी बेलायखिनो मोनैया मुसुमु तै खुशी बंग बरनो नगै तिनी बय पूजानि तंथत बुरि लायो चालायो हिन्दु रक तंथबु ख्रिस्टान जानि जा धर्म जानि जा पानो उत्सव तो जतो निब्ले ना तंथकलायो गलाय बरनि ताबो शान्ति करै तिनी दिनो नुखा मीटिंग चलि दङ उनको रेभिनिउ दा बांगलो एक्चुअली अब साना थांगाखाय आं कुनो एकटा समय चिनि अरनि जिल्ला शासक नबा चिनि एसडीएम न सोंनाय निनि पूजा पार्बण नि जरावो कुनो एकटा माय सरकारि आवास राजनीतिक प्रोग्राम खाइदे मानमाया आं जे सदलखान दंथं आं सोंनानै जेता दंमनि कुनो समय नांखां सोंनाय तब बर खाइलै नै आर तिनि ते कायसा क तिनि आनो जे कुलनाय र नरक तंथकदि परिदुस देबन खरग थामो बाय कुनो या ब बात पारसे हिनुंगा के बा नरक शांति के तनको ब्रतांग प्रेसमेंट खाइकेले हामे सालायने बा तांग सालायने आराबनि बिसिंग तिनि जे तंगनाय र जे कुनो दिन फानो खबर ना हाजा गया आम हाय लिडार रक न पन्त तिनि गुरुत्व रिजाखा अ जगा वानसुकदि परिदुस देबरमा तंकुरबो काहाम न खायो गरै इंगिबो काहाम न खायो आगि जीवनो सोंजागिया गुरुत्व रिजागिया बरक तिनि अ जगा व नरक न कक सानानि सुजुग रिजागु तिनि सुरुपिनि कलय आनि बाय तो बरक जो जलि जाथानो साइमिया आं तो थाजिं साजाक आनि हालकलाय हालक न तनां जे राजनीति फान खायदि आनि बाय आतां फुटुवा नंगो फुटुवा आनो राजनीति ओ लगि तैदि आंले माया रोंगिया रोंगि तुजाखा लगि तुजाखा आ बनो सामानुखा बनो तैनो खायमानि हने हायबानो गोबां मा ताताल कक आबो गांखाय आबो ब सानानि बिनि अब्बास बनो फोरोंगिरि खाबा नरक ताबु नायनि दिदो कायसा बरक सावो राजनीति ओ जाति गोष्ठीनता तो दिने कोनो दिन नरक सुरुपिनि कलैन पार्टीनि इन्टरभ्यु नामा नुनुखा सारि नरक सादी पाब्लिक रक जवाब रिथो कोनो दिन सुरुपिनि कलैन गुरुत्वरि ओइ मीडिया ओ कक सानानि बागै जरा रिदा दिजाखा दिनि किन्तु परिदुस देबरमा बुफायंनि एगेन्स्ट कक सारिना बरकाय कक फुरुंगि साजाकमा बा थतमतो साजाजाव राजनीतियाव बो कदाल फाइजामा बा थतमतो साजाजाव कुनोंया बाय ननबो नुगनाय नरबा हामबाय सोरंगि थानि राजनीति खलायदि तफानि बागै काहाम खलायदि तबे ताताल कक सानानि आबनो हंगाय कारण ताताल कुबै बरक साइमानो दुमासरा एरियायाव थांगाय बुझो तनो साइमानो जेसकबानो Thank you, sir.